मोनसे बिग ब्रेकिं निउज हादरनि गोथार धोरोम थावनिखौ बमाजों गाग्लोबनायनि हुमखि। राम मन्दिरखौ माखासे दुथांफ्रा बमाजों गाग्लोबनो हुमखि होदों। फेसबुक आरो वाट्सएपआव मेसेज खालामनानै राम मन्दिरखौ गाग्लोबनो हुमखि होदों। बे जाथायजों सोमोन्दो लाखिनानै पुलिसा संदाननानै दुथां दायनिगिरिखौ हमनो हाबाय। बिहारनि भगलपुरनि थागिबि मोहम्मद मकसुदखौ पुलिसा हमबाय। पुलिसनि फोरमायथिनानै होनाय बायदिब्ला बे जाथायनि सायाव सिग्रोमनायाव माखासे सोमोनांथाव फोरमानफोरखौबो मोनदों। मोनसे बिग ब्रेकिं निउज हादरनि गोथार धोरोम थावनिखौ बमाजों गाग्लोबनायनि हुमखि। राम मन्दिरखौ माखासे दुथांफ्रा बमाजों गाग्लोबनो हुमखि होदों। फेसबुक आरो वाट्सएपआव मेसेज खालामनानै राम मन्दिरखौ गाग्लोबनो हुमखि होदों। बे जाथायजों सोमोन्दो लाखिनानै पुलिसा संदाननानै दुथां दायनिगिरिखौ हमनो हाबाय। बिहारनि भगलपुरनि थागिबि मोहम्मद मकसुदखौ पुलिसा हमबाय। पुलिसनि फोरमायथिनानै होनाय बायदिब्ला बे जाथायनि सायाव सिग्रोमनायाव माखासे सोमोनांथाव फोरमानफोरखौबो मोनदों।